मोनथिला दे आरो गोसोफोराव दिमा-दिमादि साननाय फैलागासिनो आंनि। आरो बेफोर गासिबो बे सोरां मावजि बुन्दानि थाखायनो जाजोब्बायहाय। आंथ' जेन'बा बिदि गाज्रिबो मोनफेरामोन, नाथाय बोरैबा बोरैबि साननायफ्रालाय मा मानसिनालाय दसेनो मा फैयो मा फैयाना। मालायबा आरो गोदोनि लाभारबावसो, गोदोनि गार्लफ्रेन्डमोन ना। ओरैनोथ' बावनोनो हाखायाना गिबि मोजां मोननायखौ। एकदम मा होनबावनो आरो साननायफोरखौलाय माथो बुंबावनो आं दा। र' सिरि मोनथों दे, दाबोथ' सिरि मोनखायाखै। मानसिखौनो दैजोंसो लुफावहैजोबनो लुगैबायहां, बाराखौबा आंनाबो। मा जायोथाय दसेनो, र' आइयाबो गोसो गाज्रि मोनगासिनो बियो। ओइ आयै। औ आबा सान। दा जे जानानै थांबाय मैयाहाय, दावराव दावसि बेफोरखौ न'निजों न'नि समायालै आयै। बेथ' बे। नाथाय अब्लाबो आबा गोसोफ्राव बोरैबा नांदों आंखौ। नोंनि नोमफ्राजे बेफोरबायदि आरो सिगांनिफ्रायनो आखल गाज्रि ना मोनथिखायोहां बेखौ। थेवबोलै आयै, आयंआबो बिदि नंद्रायाना। आयंखौ नों बेबायदि गाज्रि मोननाङाथ'। मानियो दे आफानाबो एसे गोरोन्थि जाबाय, थेवबो बाद होदो आयै, मोजां रायलायफिननानै गासिबो प्रब्लेमखौनो सल्भ खालामदो। आंबो नांलायना नांलायलिखौ मोजां मोनखाया बासना। नाथाय मा खालामनो, सिचुवेसनानो एखनबा बेबायदि जायोबा थासारिया। देलै आयै, अब्लाबोथ' नों रागा जोंनानै थाबाय थाग्रा नंखायाना। आं मोनथिखायो आंनि आइखौ, आंनि आइया दसेनो बुजिफिनखायोना। औ, नाथाय नोम्फाखौ रायगोनथ' आङो। दे रायबानो जाबाय, मानो लोंनांगौ बे? एसे गोबावनिफ्राय लोंथ'वाखैमोनलाय मानसिया। दाबा मा टेनसनजों लोंखो? मोनथिला दे आरो आबा, बेनालाय एखनबा बेबायदिनो ना मानसियानो बोरैबाखा। मादै मोजां जाद्रायासै खोमालै, नोंनाबो बांद्राय बुंद्रायबायदां मादै नोङो। आंनि आइखौ एथ'बां बायदिसिना बुंनाङामोनलै। जायख्लं, हा माथो गोरा गोरा रायलायफैनांगौ नोंहालाय आंजोंलाय? आरे बा मादै, नोंलाय आंनि आइजों गोरा गोरा रायलायाखै? जायख्लं, बेफोरबायदि रायलायो नामा मादैजोंनो? ओमफ्रायथ' बायदिसिना इल्जाम लागायबावदोंसो आंनि आइखौ। मा बुंदों आरो नोंसोर मा सानदों? बेफोरबायदि जेबो नङा दे आंनि आइया। नोंसोर बुंबानो जाया आंनि आइखौ, बेबायदि इल्जाम दालागायखालाय मादै। जायख्लं, बेफोरबायदि आंजों बारा गोरा गोरा रायलायनाङाहाय। आं दङ, नोंनि नोमा दङ, आरो बे नोंनि नोमथै दङ, जों रायलायगोन ना। नोंहा बेहाय बुंलायनांगौ मा दरखार? आरे बा मादै, आंनि आइखौ एथ'बां गाज्रि गाज्रि बायदिसिना बुंदोंनो नोङो? बिनिफ्रायथ' आं दङना आइजों, नोंसोर सापर्ट खालामाबा मा जाखो? नोंसोर बुंबानो जाखाया दे, गासिबो सैथो नङा मेगनजों नुनाय मानि। बाबु, बेफोरखौ रायलायनो जों दंना, जों रायलायगासिनोखा। आरो बेथ' जास्ट मोनसे मिसआन्डारस्टेन्डिंसो ना। बे मादैयानो खुगाया बांद्राय। जायख्लं! जायख्लं नङा मादै, एसेबां बुजायनो गोसोबा नोंनि फिसायखौ बुजाय, माने दादैखौ। बेहालाय मानो नोंसोरजों थाङाखै हो? मानो थाङाखै? आरो बेहाय नोंसोर आंनि आइखौसो बुंनो फैदों खोथा? बाबु थांदो थां, बेफोरबायदि नांलायनाङा दे। ओइ आदा, बांद्राय बुंद्रायनाङा दे, मादैखौ बुजायनोबा बुजाय, जानला माला दा बुंथोंलै। माने नोंसोर जोंखौ गादबनो सानदों, आफाबो गैयिखाय? बेफोरबायदि सानदोंबा जाखाया नोंसिनि साननाया। आं दंखायोना आइजों। आयौ जायख्लं, नोङो बेफोरबायदि बुंबाय आंजोंनो? हो, बेफोरबायदि रायलायबाय? सोरनिफ्राय बेफोरबायदि राव मोननानै बेबायदि रायलायफेरखो नोंलाय आंजोंलाय? हो? मोनदों होननानै बेबायदि बुंलाबायबाय नोङो? ओमफ्राय नोंलाय मादै, नोंबोथ' माने आइजों एथ'बां लोगो बायदि थायो, मानो दिनै बेबायदि सन्देह खालामखो? मोजां जायासै, आं बुंखादों हले। आं खोनानानै मोजां मोनाखै बेफोरखौ। बाबु जायख्लं, हामा बेफोरबायदि गिदिरजों रायलायनो। नङा आबा, बुंनो हो, बेखौ मा बुङो? बिमायाबोथ' आरो बिमासै। मा बिमासै बिमासै होनखो नोंलाय हो? आंनि आइसो, जानला मानला उंलि दा उथाय। हाबाब हाबाब, मा एसे खुगा बिदि जाथारखो होमबा नों? हरखाबैनो बुजिया सोमजिया जानाङा गथ', नों बेफोरखौ दानो बुजिया। आं बुजियाना नोंसोरसो बुजिया, नोंसोरसो बुजि रोङि जाबाय। आं थांसै दे, आंहा दा लेटसो जागोन, ओमफ्राय ओंख्रिया मोनबायमोन ना? नै हा मोनाखैबा माथोहाय? ना एसे दङमोन, बेजों जालांदो। जि ना मोनसोदोंहाय अखा हानाया दसेनो। बेखौनो माबा आराम संबाय आङो जारि होनानै। नै नायदो नै, गावहा जारिसो होलायबाय, बोरैबासो मोनजासिगोन बे, मेजेरसिगोन ना? दे हा, बेफोर हाग्रानि मैगं माथो जानोखाय। गोथावसो मोनजायोया, जेबो मेजेरा। होमबाबोथ' ना आयै, ओमफ्रायथ' फैनानै आं खान्थालसो जाफैनो सानगासिनो, समसो मोनथ'वाखैमोन ना। दे सम मोनबोला जावैसोखौबो लेंहरना आराम, बे न'निनो दंखायोना, एबाराव मोनजासिगोन न'निखौनो, बेखौनो जाबानो जाबाय आरो हाननानै। औ आयै, दा लेटसो जाथारसिगोन आंना, थाथ' होमबालाय ओंखाम जाहैनानै डाइरेक्ट थांसै आङो। दे ओमफ्राय आइ, मोजाङै मोजां थांबानो जाबाय। आरोबा बे लक्ष्मणा, बेखौबो खबर दाहाय आइ, बोरैबा जेलनिफ्राय ओंखारनानै नोंजों ज' सुथुर बायदि जाथारबायना बियो। है, बेखौलाय माखौसै आयै, गिनो नांलाथ', बेखौलाय सोर बख'बावनोसै देनाय, बिमानावबोथ' फैसा गैयासो होनखादोंमोन। दाथ' बेखौ सोर बख'बावगोन जेलनिफ्राय? आरोबा न'नि मानसियाबोथ' सोरबा फैबासो फैबाय, फैयाबाथ' रावबोथ' बिमायाबोथ' आरो हायासो बुंदों।
थेवबो आंहा गिनाय मोनसैहाय आइ। मालाबा फटकरि सोरबा बख'फ्लांगोन बिखौ जेलनिफ्राय ओंखारगोन नोंजोंसो एकदम गावनि खिथेर लाबा गिलायलाङोहां बिदिखौ। ओरैनो सिगाङावबो नाजाफ्रामखांखाबाय दाबा आरो बिदि सुथुरसो जाथारबाय बोरै माने बेबो गावनि खिथेरखौ नागारा जागोन बेबायदि सालु मानसिया। देलै जाबाय आयै बेखौनो सिन्था खालामबाय थायो। ओंखारबा ओंखारबाय आरो सोरबा बख'ना लांबा लांबाय बिखौ। बिनिफ्रायथ' बिदि थानानै बियो आरो बिदि खालामनो सानबावगोन साननाय नंला बियो। दे थेवबो बुंबाय आरो आङो माब्लाबाबो जेबो जाया होननानै थाजायाना आइ। माब्लानि समाव सोर उनथिंजायनिफ्राय माबा खालामोब्ला हामला खालामोबा बोरै मोनथिनो। नोंसाजाबो इसेबां माबा गिख' नङाथ' आयै गिखुलि नङाना आङो। बेफोरखौ सुथुरजों सामना खालामनो हानाय गोहोआथ' दंखायो आंनाव एसेबाबो। बेखौथ' आंबो मिथिगौ। नों जेखौबो गिया होननानै आयै ओमफ्राय अब्लाबो माने आइ थुनथुलि गोसोफ्रा मानियाना थेवबो बिमा नालाय आङो। दे आयै दे जाबाय दे नोंनि डायलगालाय बिदिनो थासै। आंहा दाबो गोबां सिमां दंबावो दानो थुनथुलिया जेबो जायाना। र' आं थांसै ओंखारनानै। नोंसो गियाहाय आइ आंथ' गियोना। गाज्रि लोगो मोनगोन मोजां लोगो मोनगोन आरो बे थानाफ्राव फैनाय जेलफ्राव थांनायफ्रालाय बहाथो मोजां जानोसै गाज्रि मानसिफोरखौसो लाबोखायो। बेयावबा सोरबा माबायदि खिथेर हेगारगोन माब्लाबानि समाव बोरै मोनथिनो देनाय आइ। नोंहा जे सोर सोरजों आमना सामना खालामनांगौ जायो माब्लाबानि समाव। नेक्स्ट टाइम आरो माबा खोनाबावोबा दिगदार जागोन खिन्थु आं बेबायदि खोनासंनो हाया। जायख्लं एफा आखल गाज्रि रायलायबाय नों दिनै आंजों। मोनगोनहा बेथा बांद्रायखौबा आंजों। बेनिफ्राय नोंसोरना बुंनाया मोजां जाथारदोंना मादै बा नोंसोरनि बुंनाया मोजां जाथारदों आइखौ। नोंसोरनि थाखायनो नोंसोर बायदिसिना बुंनानै आइया बेसेबां दुखु जाखो आंना। बाबु जायख्लं सिरि थादो हामा न'निजों न'नि बेबायदि रागा जोंलायनो गाज्रि मोनलायनो नङाना। बेनिफ्रायथ' जों दंना गासिबो थिग खालामगोन दे गासिबो थिग जालांगोन। दा ओमफ्राय नोंनि आइखौ सोरबा बायदिसिना बुंबा नों माबायदि मोनगौमोनलै आदा माबायदि मोनगौमोन। जायख्लं हाबाब गथ'आ मासे गिदिर गिदिर खोथा बुंनो हाखोहाय बियो मासे गिदिर गिदिर खोथा बुंनो हाखो। नों गावनि बिमादैजोंनो बिदि नांलायबाय औ नांलायगोन आङो। आंनि आइया नोंसोरनि थाखायनोथ' गाबदोंना मानो सोगाबनांगौ नोंसोरो। खुगा दं होननानै मादै आंनि आइखौबो जानला माला दा बुंखा नोंसोरो बेबायदि नंखायाबो आंनि आइया। गासिबो दाया बे दादैनिखासो। नोंसोर मा बुंनो गोसो आंनि आइखौ मानो बुंदेरनांगौ दादैखौ बुं। नों बेबायदि खोथा बुंनो हालायबायना जोंनि सिगाङाव गथ'आ। जों एसे गोरोन्थि नुनायखायसो बुंदोंहाय जानला मानला बुङाखैना। ओइ मादै आंनि आइनि जेबो गोरोन्थि गैया बुंखाबायना मा गोरोन्थि नुखो ओमफ्राय नोंसोरो। जायख्लं नांलायनाङा बुंखादोंना आं नोंखौ गथ'। नोंजों रायलायनानै जेबो जाया जों दं गेदेरफोरा रायलायगोन ना। बेफोरो मोजां आखु नङा जायख्लं खोनादोंना। नोंसिनाथ' बा दा आखुआथ' बिराद मोजांखा मालायखौ बेफोरबायदि गाज्रि सन्देह खालामनाय साननाय। आरो मादै बुंनांखाया बुंखादों आं जानला माला सन्देह खालामनाङा प्रुफ दंबा देखायना। खोथा मोनदों होननानै आंनि आइखौ दुखु होनो सानदों नोंसोरो। नैबे जायख्लं थासेयाव आंनि आइखौ रावबो दुखु होनो हाखाया। बे गथ'आ आंजों दिनै बेफोरबायदि जाथारबाय होनबा आयु। बिनि बेबायदि आखलखौ आं बिदि नुफेराखैमोनलै आयै दिनैसो गिबि खेब नुफेरबाय आङो। एथ' बिदिथ' उल्था उल्था नङामोन बे गथ'आ। नंमारगौ दे बिमायासो माबा बुंहरलायबाय बे जोंखौ। आंबो ओरैनो हेगारगोन नामा हेगारा। जाबायलै आयै जाबाय दा गथ'आ जोंखौबो दावराव दावसि नुनायखायसो बेफोरबायदि जादों खोमादां। नङाबा बेफोर प्रब्लेमखौ खेबसेनो फोजोबखानांगौ। नुदोंना माबायदि दादागिरि देखायलांदों बेबो गथ'आ थिफुदलालानो दासो माबायदि दानिफ्रायनो। बेबो एसे बोरैबा सानफ्लांदों आयै जेबो नङा बुजायबानो मानिखागोन बे गथ'आ। र' इमिजों रायलायफिननि आङो। गाबोन समफोरहाय मोनसे जायगायाव थांनांगौलै आंहा। एसे खामानि थाखाय थांनांगौ जादों ओमफ्रायथ' न'आव थाबाय थानोबो बरिं मोनलाय लाङोलै आंहाथ' हारसिं जिबन। बाब्रे आफाजों आइजोंबो जिबायदि दावराव जाबाय बिसिनि दावरावआबो माला जोबगोनथाय। एसेल'सो रागा जोंदों जेबो प्रब्लेम जानाय नङालै बे। गोसोफ्राबो मोजां मोनलाय लाङाना बेफोरबायदि दावराव दावसि जायोबोला गाज्रि मोनबाय थायो गोसो सिङाव। जायखिया माने न'निबाबो आंनाथ' आंना लाइफखासै जेबो गैखाला बेखारखासै। मोनसे मिजिं गुमैनि टेनसन मोनसे मिलिसानि टेनसनाथ' जोबथ'बाय र' हामदों साला मिजिं गुमैया बेखौ होखारहरबाय थिगानो खालामबाय दे। दायोथ' लोगोफोरजोंसो लोंहैनोसै आङो दसे दिनै। खुसेंग्रा बिनिफ्राय एम्बु बेदर दं होनदोंना आसोलफोरा थांसै आरो माथो। हारसिं जिउबालाय मा खालामनो एसे एनैखौथ' इन्जय खालामनानै थानांगोन ना जाखिनि सम थांना दंबावो। एसे एनैबाबोथ' खुसियै थानो नाजानांसिगोन ना आङो। बाब्रे सानफ्रामबो बेनो दिन बेनो हर माथो खालामबावनो ना।
गोदोनि बायदि हाथरखि थानायमोनबा रायलायबाय थागौमोन माने अफा थांबाबो फन हरबाय थायोमोन ना दाथ' बिदिद्रायबो गैलालै बिराद खालि खालि मोनोलै हाथरखि बिराद खालि खालि नों मानो हरखाब आंखौ बिदि गारनानै थांखोबा नोंनि जायगाखौ रावबो सुफुंनोबो हाखाला आंनि जिउआव माने जायखि थाया मानो अब्लाबोथ' बे नों जानाय नङाना टेस्लै दसे थानानै थांसै आङो फन हरगासिनोमोन दहाय SMS खालामबाय थाबाय दिनै हले थांनानै दसे लोंनासो फैसै आं बिन्दासनो बांद्राय टेनसनै थाबाय थाबाबो गोसोफ्रा गाज्रि मोनलाय लाङोलै लोगोफोरजों थाबा एखनबा इन्जय बावगारो आरोना दसे समबाबो लोगोसे आदा लोखिखौ हमबाय होनदों नामा बाजैया बुंदोंमोनथ' माथो नाथाय आं आदा लोखिनि थाखाय मा खालामनो हाबावनो दे बाजैयाथ' एसेबां गोरलै हगारनाय नङा बिखौ बेस्रा ओमफ्राय लोखि आदानि बिमायाबो खम खस्थ'यै दङदां आङो खेबसेबाबो थांनानै नायनांगोन आयौ मोनामारबायथ' आइया बुंखादोंमोन आंखौ लेट दाजा होननानै दाथ' खम रायजाबावसिगोनलै आं न'आव थांनानै नाथाय माथो खालामबावना थ' फैखागोन आं दसे नेनोसै ओइ जारौ बहालाय हारसिं हारसिं थांनो नानि हो सोर नोंसोरलाय आरे जोंसोर बेखौलाय मानोब्रा नानि फै जों दोनलांनि मानोलाय एथ' मोनायावलाय हारसिं थथ' नेबाय थानसै अन्थाव बाथावनो नाय आंनो रावनिबो मदद नाङा आंहा बेयाव थथ' नेदों दा दसे उनाव फैखागोन अरे यार नों जेसेबांखि नेया मोनानि समाव बारा थथ' खारखाया बिथिं अरे अजीब जबरदस्ती नोंसोरो अरे चलो ना यार हम तुम्हें छोड़ देंगे ना जों दोनलांगोनलै माखौ सिन्था खालामदों जारौ नाय नोंसोर आंखौ बेहाय डिस्टार्ब खालामनो साननाङा सिख्ला सासे हारसिं नुदों होननानै एदावनो दा सान नोंसोरो ओइ आसोल जोंलाय नै एदावदों जोङो मासेया महा फाफि मानसि लोगो मोनखोसै आंलाय दिनैलाय बिसोरखौ नों बारना जोखागोन आं बाराखौबा नङा आसोल जोंलाय बहा नानि जोंलाय नोंखौ एदावाखैना दोनलांसो नागिरदों दा हेल्पसो खालामनो नागिरदों दस्ति हिसाबैब्रा नों जोंजों थुखादो नङाबा नों बेयाव हारसिं आन्दायगोनबो एथ' मोजां लेंखानायाव नों थाङाबा गैया नानि लाब गैया बेयाव थानानै बे नाय नोंसोर आंजों बारा पांगा दाला दे नङाबा नोंसोरखौ सासे सासे सोबाना गलथाव जालायगोन आङो ए दे नानि सोबालाय आरे नै खावलिया दे सोबादो नोंनि मुलायम आखाइजों देलाय नानि हेल्प खालामबा माबा जोंखौ नों गाज्रि मोनबाय ने आंखौ नाङा आं बुंखाबायना नोंसोरनि हेल्पखौ माने आंनो रावनिबो हेल्प नाङा आं हारसिङैनो थांगोन ना मोनागुना बारा नांबायबो थाजायालै बिसोरजों गाज्रि मानसिजों आं सासे आरो बिसोर साथाम खाथि खालायावबो रावबो गैमारा दे ओइ जारौ बहा थांनो रब्रा जों दोनलांगोनलै टेनसन लानाङा ओइ हगारबा हगार आंनि आखिया नङाबा नोंसोर मोननो लुगैदों आंजों हो आं बुंदों हगार आयौ बोरै हगारसै जोंलायखो जारौखौबो जारौ जों जायनि नोजोराव फैबायना दोनलांसै बहा थांनो गनाय नङा दे नोंसोर